हेल' गाइस, बे समाव आं दा नै हरिनागुरि मोनसे गयनि फुलि बागानाव दंफैयो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थानो हागोन। नोंथांमोना सोरबाफोर गय फुलि नांगौबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नम्बरखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन। माने गय बागाना ओरैबायदि फुलिया मोजांथार, नोंथांमोना लांफैनो हागोन। माने फांसेयाव 60 होनना बुंदों दामखौ। नोंथांमोननो गय बिफांखौ देखायनो सेस्था खालामगासिनो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। नैबेफोरनो गय बिफाङा, माने गय फुलिया माने बिराद मोजां मोजां आरोना, लकेल न'आवनो जावैनाय। आं हानायखिनि नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन गय फुलिखौ। सेहेरा मोजां मोजांथार। बे जाहैबाय हरिनागुरियाव नेपालनि न'आव बियो। सारिय'फाले माने गय फुलि दंजोबो। बिफाङा बिराद मोजां मोजां दङ नै, फुलिया एकदमबारे थाजा थाजा। सारिय'फाले दंजोबो, मा साइसनि नांगौ, गिदिरनि गिदिर, फिसानि फिसा। ओरैबो दंजोबो नै, गासिबो माने गय फुलिजोब आरोना गासिबो। नोंथांमोना सोरबाफोर गय बागान खालामनो गोसो दङबा फुलिखौ लांफैनो हागोन। बहुद गुवार आरोखि ना बेहाय गय फुलिया। बे गासिबो गय फुलिजोब। गय फुलिया माने बिराद मोजां मोजां, जोलैयाबो मोजाङानो होनदों। जेरै नाय बिथिंनो गय फुलि बानायना दोनजोबदों आरोना। खामानि मावग्रा गथ' बियो, न'नि गय फुलि मालिकनि। माने जेरैथिं फुलिजोब आरोना। मानसिफोर लांफैबायबो खावसे नै, एसे लांदां लांदां नुनायनिखौ लांफैबाय। बे गाहायाव जेसेबां लांदां नुदों बेनिखौ माने लांफैजोब्बाय आरोना। सारिय'फाले गय फुलि दंजोबो ओरैथिंबो। गावबो गायदों नै बागान। बिदिबा नोंथांमोना जाय जायनो गय फुलिखौ नांगौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नम्बरखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय। गय फुलिखौ लांफैयोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै गोसोबादि लांफैनो हागोन। आरो जुदि फुलिखौ बुरजा लाङोबा नोंसोरो एसे रायलायनायनि गेजेरजों खमावबो मोननो आसा दङ। बे हरिनागुरियावनो। बिराद गुवार बानायदों आरोना फुलिखौ न'आवनो। जेरैथिं नायो बिथिंनो गासिबो गय फुलि बिफां नुजोबगोन। आङो सिंजों हाबनानै देखायबावसै नोंथांमोननो गेजेराव। बागान खालामनोबा लांफैबानो जाबाय आरोना नोंथांमोना।